चकमा कैसा है खबर कैसा लग रहा है क्या अच्छा लग रहा है हाँ अभी तो 5 बजे तक सोने को ही नहीं मिलेगा तुमको रह सकता है हाँ जोबसिगोन मानसिफोरा बिराद बुरजा जाबाय गाखोथारसिगोन नै आकाश भाइया फट' लायनो खारबाय होनखायो नै फ्लाइटआनो फ्लाइट जिम्बा होननानै नै ला बेजों थांदोंमोन जों बेजों रेडि थांनो थाखाय ओंखारजोब्बाय नै सिख्लाफ्रा नै थ' गाखोनोसै दिनै हराव फ्लाइटआव खनसे बिरना नायनोसै माबायदि रेडि जाबाय आरोना ओमफ्राय एक्चुअलि जों बे ड्रेसजों थाङा ड्रेसखौ जोङो गानस्लायफिननांसिगोन कलेजआव फैदोंमोन नालाय सार्टिफिकेट लांनो थ' बेनि थाखाय गानना फैनांदोंमोन आरोना बेनो हाल्ला खालामना होबाय आंखौ बेहाय बिरादनो जियानो जा थांसै दिनै माबायदि जायो नायलांबाय थादो जोबजासिम खालामगोन बेयो अरुणाचलनि साकमा बिसका साकमा ओमफ्राय बे जयश्री मालिरनों बर' बे मन कुमारी सनार नेपालि भन्य मिथियो बिथिं आरो बस दङ हेन्डसाम लारका उदालगुरिनि ज' थांगोन आरोना जोङो गासैबो जोबजासिम नायदों माबायदि जायो जोंनि ट्रेभेला फार्स्ट टाइम फ्लाइटजों थांगोन आरोना फाइनेलि ओंखारबोजोब्बाय नै ट्रलि सलि लाजोबनानै नै सिख्लाफ्रा नै चलो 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 आगे चलो नै सिख्लाफ्रा सोब ओंखाम उखिनानै रागा जोंदों दिनैनि सासेया नैबे बिराद रेप' डेन्जार मोनजायैनि रागा जोंबाय थादों फैनिफ्राय जों बोरमा नङा अमा जादों रेप' बियो ओंखाम मोनजायैनि हाल्ला खालामबोबाय थादों आरोना ओमफ्राय जों गासैबो नै बेखिनिया जोङो थांजोबसिगोन ट्रलि बोजोबबाय एयारपर्टआव ओमफ्राय गाखोनोसै फार्स्ट टाइम माबायदि एक्सपिरियेन्सखौ लानायनोसै गोजानाव बिरनानै होनलाय नामा बायदि साजायदोंलै मोजांथार नै सिङाव एयारपर्टआ ओइ मासिं चलो गेदेरे मोनफैमारबायलै एयारपर्टआव गोब्रा सिगाङाव थांजोब्बाय बेनि उनाव नायनोसै बेसेबां गोबावनि उनाव मोनहैयो ओमफ्राय आरो कलकातानिफ्राय चेन्ज खालामबावनांसै जोङो थांनानै आरोना बेनो नै एयारपर्टआ नै फार्स्ट टाइम नालाय जेबो मिथिया जों दा सोंनांसिगोनसो मानसिफोरनियाव माबायदि जायो चलो एयारपर्ट होनलायसो फार्स्ट टाइम हा सिख्ला देखायनायालै ओइ क्या करेगा अभी क्या करेगा पूछो किसी से पूछो पता है क्या तुम लोग को हाँ चलो पूछो मारिलाय बरियालाय देनदार खुसि मिनि फैदिसै दाजा ओजोंजा 32निफ्राय 35 नागिरनांगोन जों दा नाम्बारा नै 32निफ्राय 35 आलासि नागिरनांगोन थ' नायनोसै हाबग्रोना लाग्रोनोसै बिनि उनाव बानायगोनलै भिडिअखौ दे माबा खालामगासिनो बेगखौ डाइरेक्ट आहमेदाबादाव मोनहैयोनो बे बेगा थान्दा बोथोर होननानै सानगासिनो नैबे थान्दा बोथोर नङा गरम बोथोरसो मानसिफोराथ' जि साफा थायो आरो नै आयनायाव एयारपर्टनि टयलेटावसोलै बिराद स्टेन्डार्डलै आयु गाइस फार्स्ट टाइम ना बिराद एक्साइटेड नायनोसै माबायदि जायो ओरै थांग्रोनोसै ना मा बुङो ना हेल' हासुनोसैलै हासुनानै देखायनांगौ नोंखौ हासु गोमो गोजा गोथां थालायलायसैलै ला मोनफैथारबाय एनजिअखौ गसंना फ्लाइटआ बे सिङावनो थांसै आइखौबो फार्स्ट टाइम फिलिं नार्भास होननायसै उपाय गैया गाखोजोबसिगोन मानसिफोरा बिराद बुरजा जाबाय गाखोथारसिगोन नै आकाश भाइया फट' लायनो फट' लानाय मानाय हाल्ला मानसियानो ला फ्लाइटआ बिराद एक्साइटेड जोङो ज'यै थांगोन ना बेबो नै गाखोनोसै बेयाव उनथिंजाय गाखोनो होदों आरोना जोंखौ
जोंना माने 15 to 13 सायाव दङ सिट नाम्बारा बेनि थाखाय रान आवार्स फाइनेलि फ्लाइट सायाव वा फट' आरो गेसनि बिदिनो दा लागोन जियानो जा जिरायबाय जोङो फ्लाइटआव ओमफ्राय थांसै कलकातायाव ओमफ्राय कलकातानिफ्राय चेन्ज जागोन आरो आहमेदाबादसिमहालागै आरो बेलेग फ्लाइट आरोना बेनो इन्डिग'आनो फार्स्ट टाइम बिदि इन्डिग'आनो मोजां आरो एक्सपिरियेन्स आरोना बेयो बारा टाइम नङा 1 घन्टा 1.5 घन्टायावनो मोनहैसिगोन नालाय ना बारा टाइम गैखाया दसेनो मोनहैगोन ओमफ्राय दायो कलकाता मोनफैबाय जोङो ओमफ्राय कलकातानिफ्राय दायो दसे थानानै फ्लाइट चेन्ज खालामना थांफिननांसिगोन आरो ना आहमेदाबादसिमहालागै कलकाता माबे मोनसे फैया बे दङ नङा बेनो गाखोनोसै थांसै बासाव कलकातानि एयारपर्ट ओरैबायदि गिदिर बाब जों ओमफ्राय फैनानै गल' गाला जालाजोब्बाय नै सासेयाबो सकमा कैसा है खबर कैसा लग रहा है क्या अच्छा लग रहा है अभी तो 5 बजे तक सोने को ही नहीं मिलेगा तुमको रह सकता है गाइस बेयो अरुणाचलनि सकमा बेयो बिसोरो नेपालि बे नेपालि बे बर' आं बर' होनलायसि जों नै कलकातानि एयारपर्टआव गासिबो ज'यैनो दा फार्स्ट टाइमसो दंसै जोंना माबाया फ्लाइटआ आरो नेबावनांसिगोन जों डेन्जार बेलेग बुस्थु जाफैबाय जोङो कलकातायाव फैनानै ना मारै गोथाव ना नै माबा होनो जोंबो मिथिला नामखौ सोङाखै ने बिराद मोजां नै आंबो जागासिनो बेखौनो जानानै जोंहा आरो बेनिफ्राय फार्स्टआव फ्लाइट दंबावो दा हरसे थानांसिगोन बेयावनो ना वाइस नायनो हागोन नै कलकातानि माबाखौ एयारपर्टआ ओरैबायदि गिदिरलाय सिङाव ओरैबो नाय ओरैबो एसेबां गुवार खालामनाय ना डेन्जार उन्दुनो ओंखारबाय खिन्थु मायाव उन्दुनो मोनो दा सालिया उन्दुनो ओंखारनाया फ्लाइटखौ गाखोनानै ओमफ्राय खोमायानो ओरै हिथिजोब्बायमोन जालामोन सेस इसोर उन्दुनो मोनबानो जासिगोन दा माला मोनहैयो थाब मोननाय बामसिगौमोन आरोना मोनबाय मारबायलै आकाश फट' थिखांसै दे मोनसे बिराद मोजां थिखांसै फट' खारबाय होनखायो नै फ्लाइटआनो फ्लाइट जोंबो होननानै नै ला बेजों थांदोंमोन जों बेजों वाइस लगेज नेदो लगेज ट्रलिखौ बैथिंनिफ्राय फैगासिनो आरो साइडथिंनिफ्राय लानोसै लगेज लानानै ओमफ्राय बेनिफ्राय होलांसै हटेल फारसे लगेजखौ थिखांना लाबाय ओमफ्राय थांसै हटेलसिमालासे बेनिखौबो थिखांबाय आंखौ थिखांबाय नैबे आंनि मा मिनिनो हा मिनिगासिनो ओमफ्राय बे सासेया मोनाखै होनला बेबो नेगासिनो मानसिया तो भी रुक रहा है नहीं मिला है ना अभी तक आ जाएगा टेंशन लेने का बात नहीं है फाइनली मोनफैबाय हायात 5 स्टार हटेल ओमफ्राय गारिफोराथ' आयु ब्रेन्डसो थाखायो नै मार्सिडिस डिफेन्डार माबा माबिसो नुलाजोबखाबाय आं ओमफ्राय बेनो आरोना जोंनि हटेला नैबे 5 स्टार हटेल हायात बेनि इमप्लय गोजाजोब बिसोरो मोनफैबाय फाइनली बस दाथ' जायगायाव मोनफैबाय टेनसन गैलासै जि मावनांगौ मावनोसै बोसोरसेसिमहालागै बेनि उनाव थांबा थांसिनले ओमफ्राय बायहेरायाव हायोबा थांसै बेलेग हादराव हायाबा गैलासै नामा आं सायाव सोनारसिगोन जायखिजाया मोनफैबाय हाबनोसै बेनो हटेला